फ्रेन्डफोरखौ नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरो ना दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोना होलांबाय थाबानो जाबाय भिडिअजों लोगोसे थाफादो र' भिडिअ लानि चिंग्रि मैखि खायनि गाइस र' सान्दुङा ओरैबायदि माबा गुसु बोरैबा द्रायथारलै बिदि जायाखै जानो हागौ हेलनि बेरथो थैनो नांगायो अमाफोर खाना दोनबा मा अमानि दसेनो थैगोन दानो थैगोन दसेनो मोनो र' सिंग्रि जानोगोन नाखौ एवफ्रामबानो खाना लांगासिनो चिंग्रि गोखैखौ थु गाइस मासि गरम खालै फख्रिया गरमनि गोखै नादो होनलाय गुसु गुसु गरम संखां रानदिनि बायदि संबाय था मा संनांगौ खारबाय नोङो ओइ दुखाङानि गाहाना फैया मानो बाहाय नै बिथाङा र' एवग्रोना ला र' फिसा फिसा लाबो जा मैगंखौ हाखानो आङो नै दाइखौ हानोसै आरो ना नै दा ओंख्रिया मोनबाय र' इलै बाबु दे देखो दा नै सिंग्रिदो खाथियाव लाब्रा ना ओरैबायदि टेस्टि जाखादों ना दुखाना दा मन'आव रोसिगोन गोथाव जानो जायाखै दा नोङो संनाय जागोन दे जाबाय र' किउ बन नैखिजा दङ भिन्दि एवनाय ओमफ्राय पापरा बोरैलै दायो जाबा नुसिगोन दे नोंसोर एरना खाथियावनो दुखान माबा कनि नै जानोसै सिंग्रि नोंनि भिन्दि भाजाखौ भिन्दि भाजा बुट गथाबो खालामना लायालै खालामब्रा आं गोसोबो जाग्रोगोन हायनाय सोंथिदि नै गाइस जानोबा नै